उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो लोगोसे बर' बाजार गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव नैबे बर' बाजाराव थानाय जि मोनसे गामियारि बिजाब बाख्रि बेवहाय जोबोद मोजां मोनसे हाबाफारि खुंफुंदों। बे जाबाय थुनलाइयारि मेल आरो बेजों लोगोसे बिथांमोननि खुगा लाइसि दोरबिखौ बेखेवनाय हाबाफारि। आं बहाय गाव माने मेलखौ बेखेवगिरि हिसाबै बाहागो लानो मोननानै जोबोद खाफाल गोनां होननानै सानदों। आरो बे हाबाफारियाव आङो जोंनि आसामनि मानिजाथाव केबिनेट मन्त्रि श्री उद्धव गोरा ब्रह्म आरो लोगोसे जोंहा बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा श्री गबिन्द चन्द्र बसुमतारी लोगोसे बे हाबाफारिखौ गासै बिथिङावनो मदद खालामनाय एबा सुंथानाय सुंथागिरि बिटिआरनि सासे माने गोख्रों मावफुं सोद्रोमा डक्टर निलुत स्वर्गियारी बिथां मोनखौ लोगो मोननानै जोबोद मोजां नांदों आरो बे हाबाफारिया जोबोद मोजाङै जाफुंदों। बेवहाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गासैबो बर' थुनलाइ आफादनिफ्राय बाहागो लाफैदों आरो बेल' नङा जे फोरोंगिरि आफादनिफ्राय बाहागो लाफैदों, आब'निफ्राय बाहागो लाफैदों आरो लोगोसे हारिमु आफादनिफ्रायबो बहाय बाहागो लाफैदों। गोबां माने बहाय नुनो मोनदों जे आगोलनि जायफोरनाखि साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि जोंहा मोदाय गाहाय आरो जोंहा बहाय माखासे बेबायदि माने जाखांफुनाय लिरगिरि बिथांमोनाबो बहाय बाहागो लादों। बे जोबोद मोजां बाथ्रा आरो बेयो जोबोद थुलुंगाखांथाव जादों। जिहेतु दोरबि लाइसि गोदानारि लाइसि बेखौ बेखेवदों, बे मानि थाखाय? बियो उदालगुरि जिल्लानि मोनसे खुगा लाइसि। ओरैनोथ' बियो आगोलाव दंखायोमोन, नाथाय गेजेराव बियो थैनानै थादोंमोन। दा बेखौ आथिखालनि उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफ्रा बेखौ फोथांफिनदों, गोदान जिउ होदों। बियो जोबोद मोजां जादों। मानोना दिनै जोंनि हारिनि राव थुनलाइया गोबां जौगाबाय। जोंनि हारिनि राव थुनलाइ जौगानायजों लोगोसे जोंनि हारिनि सिनायथियाबो आसामावथ' आसाम मिथिखायोआनोसै, सा सानजा भारतआव मिथिखायो, दुलाराय भारतआवनो दिनै मिथिजायो। बर' रावा भारत संबिजिरजों गनायजानाय मोनसे राव, आसामनि मोनसे एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज। आसलथे बेयो एस'सियेटल' नङा, आसामनि मोनसे अफिसियेल लेंगुवेज बेयो। बे हिसाबै बे रावनि फारसे जोंहा मावनांगौ गोबां दङ आरो बे मावनांगौ खामानिखौनो जोंहा दिनै उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादा मावदों होननानै आं सानदों। बेवहाय गोबां लिरगिरिफ्रा माने गोजाम गोदान आरो जायफोरनाखि थाखानाय माने लिरगिरिफोर दङ, इस्टाब्लिश जायफोरनाखि राइटार दङ, बिथांमोना बेवहाय लिरबिदां हरनो हागोन। जोङो थुनलाइ, बर'नि थुनलाइ फोथाराव, थुनलाइनि बाख्रियाव बियो मोनसे बिहोमा जानानै थागोन। बिजोंनि बेलायाव मोनसे बाथ्राया सैथो जे आथिखाल बर' बिजोंनि फरायसालिफ्राव फरायसाफोरनि अनजिमाया खमायलांबाय थादों आरो बेनि सावगारिया जाबाय जे आथिखालाव गुदि फरायसालिफ्राव माने सरकारा बेखायनो माने मार्जारि पलिसि लानो नागिरदों। नाथाय जोङो बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गोख्रोङैनो सरकारखौ बुंना दोनदों जे मार्जारखौ खालामथ'नाङा। जायनि थाखाय दिनै आसाम सरकारा बा बिटिआर गभर्नमेन्टआ साहस खालामाखै आरो बिथांमोनखौ जों बुंदों जे मार्जार खालामथारोब्लाबो जोंजों सावरायाबा खालामनाङा। दा बेखायनो जोङो बर' बिजोंनि फरायसाफोरखौ एसे थुलुंगा होनो थाखाय जोङो मोनसे खोथाखौबो जों दिनै साननांगोन, जाहाथे बर' बिजोंनि फरायसाफ्रा जोंहा बिटिआरआव गाहायै एलपि आरो एमइ स्कुलफ्राव माने बिसोरो प्रिफारेन्सखौ मोनो। बे बिथिंखौबो जों नायनांगोन आरो बेखौ जों मावनांगोनबो आरो साननायजोंल' नङा, बेखौ जों मावनानैबो दिन्थिनांगोन। अब्लासो जोंनि जाखांबोनाय फरायसाफ्रा माने साननाय फैगोन जे बर' बिजों फरायनानैबो जोङो साख्रि मोननो हायो। आरो मोनसे बाथ्राखौ आं नोंथांमोननो बुंखागोन जे जोङो बर' बिजोंखौ प्रिफारेन्स होनायजों लोगोसे नाथाय जोङो इंलिसखौबो जों गुरुत्त' होदों, जों हिन्दीखौबो गुरुत्त' होदों। बे नङा जे जोंनि बर' गथ'फ्रा बर' बिजों फरायनानै जाम्बा जानांगौ, जाम्बि जानांगौ, बे नङा। जोङो हादरनि मोनसे राव हिन्दी, जोंनि बुहुमनि राव इंलिस, जाहाथे बेखौबो समानै लांफानो हायो, बे खोथाखौबो जोङो अराय सम गुरुत्त' होबोदों आरो होलांबाय थागोन। लाइसि लिरनायावनो जोबनानै थायो, बिथांमोना बिजाब महर दिहुननाय, गावारि बिजाब महर दिहुननानै बान्था आजावनायनि बेलायाव गावखौ मोनसे सासे राफोद लिरगिरि सिनायथि होनो थाखाय गोबां जायगायाव बेनि बेलायाव बेवहाय मोननै बाथ्रा थायो गाहायै। मोनसे जाबाय बिथांमोना रांखान्थि बिथिङाव लोरबां। बिजाबखौ माने बिथांमोना माने बायदिसिना लिरबिदांखौ लिरो, नाथाय बिथांमोना बेखौ बिजाब महर होनो हाया, रांखान्थि बिथिङाव बिथांमोना लोरबां। नैथियाव जाबाय जोंनि गेजेराव फरायग्रानि आंखाल। जुदि जों दिनै नायोबा सासे लिरगिरिनि सासे माने इस्टाब्लिश राइटारनि बिजाबाबो माने 2000-3000नि बारा बिजाब फानजाया। दा बेखौ नायोब्ला बे मोननै पइन्ट, सेथियाव जाबाय रांखान्थि बिथिङाव
बिथांमोना लोरबां फारसेथिं नैयाव जाबाय जोंनि मानसिफ्रा बिजाब फराया बिजाब फरायनायनि हुदाया माने सानफा एफा खमायलांगासिनो दङ बे सावगारिया एखेबारे रोखा जानानै दङ बेखायनो आं खावलायगोन जे जोङो बिजाब फरायनायनि हुदाखौ जों दिनै माने बारायहोनांगौ मानोना मोनसे हारिया जुदि मोनसे आबुं हारि जानांगौब्ला जोंहा बिजाब फरायग्राबो थानांगोन लिरग्राबो थानांगोन बेखौ जों बायग्राबो थानांगोन गासै बिथिङावनो जोंहा बेयो जौगानाय जानांगोन खमायलांदों नामा लिरगिरिफ्राथ' खमायाखै खिन्थु फरायग्राफ्रा खमायदों बे बाथ्राया एखेबारे सैथो लिरगिरिफ्रा जोंहा दायो बांबाय थादों नाथाय बिथांमोना जेरैबायदि बिजाब दिहुननांगौ बेखौ हायाखै आं दहायनो बुंखादों जे बिथांमोना रांखान्थि बिथिङाव लोरबां बर' थुनलाइ आफादा जोङो बोसोराव माने बोरै हायो जों सहाय खालामो आरो बिनिफ्रायबो आं खावलायगोन बिटिआर गभर्नमेन्टआबो बे बिथिङाव सहाय खालामनांगौ बिजाब सेबखांना होनायनि बेलायाव बर' थुनलाइ आफादखौथ' सहाय खालामो बिटिआर गभर्नमेन्टआ नाथाय बेजों लोगोसे माने पार्सनेलि सोरखौबा हायो मोजां मोजां बिजाबफोरखौ बासि बासि गभर्नमेन्टआबो बेखौ सेबखांना होनांगौ आं बेखौ खावलायगोन आरो थुनलाइ मेलजों बर' थुनलाइया मा रोखोमनि मुलाम्फा जागोन होननानै बुङोबा आं नैबेखौ बुंगोन थोंजोङै जे उदालगुरि जिल्लाया मोनसे जोबोद गोजाम मोनसे थुनलाइ आफाद आरो बेवहाय जोंहा मंगल चन्द्र ब्रह्म सारमोन बायदि बिहुराम बर' सारमोन बायदि जोंहा बेवहाय गोबां माने आगुनि मावथि बिथांमोना खामानि मावलांबाय दा नैबे उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादारि आथिखालाव मोनसे थुनलाइयारि मेल हाबाफारि लादों बेनि गेजेरजों मोनसे मेसेज बे खारगोन रायजो राजानि गेजेराव आरो बे मेसेजल' नङा जोंनि लिरगिरि बा जोंनि खन्थाइगिरि जोंनि बायदिसिना लिरगिरि बिथांमोनाबो थुलुंगा मोनगोन बे बेलायाव जे थुनलाइ आफादारि एसे मोजां मोनसे हाबाफारि लादों बिथांमोनखौ बेयो थुलुंगा होगोन आरो बिथांमोननि थुलुंगायानो हारियाव माने थुनलाइ सोरजिनायाव मोजां बिहोमा होगोन आरो मानो होनना बुङोब्ला दिनै बर' रावा भारत हादरनि मोनसे राव जाबाय बे रावनि थुनलाइ बाख्रिया जेसेबां माहाजोन जागोन बे रावखौ जोङो गुबुन रावावबो सोलायनो हागोन जोंनि खन्थाइखौनो होन जोंनि रायथाइखौनो होन जोंनि सुंद' सल'खौनो होन जोंनि सल'खौनो होन बेखौ जोङो गुबुन रावावबो सोलायनो हानायनि जोंहा खाबु दङ बे खाबुखौ जों उनावहाय लानो हागोन आरो थुनलाइ होनायनि बेलायाव